नोंथाङा खोनायोब्ला बे बाथ्राखौ गोमोनो हागौ। नंगौ, सैथो बाथ्राया बेनोदि बुलि बाथौनि दौदिनि थथा बर'आ 140 बोसोर जाब्लाबो दासिम देहाया गोरायैनो दं। क'क्राझार जिल्लानि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय सोरमांगायाव बालाबारि आरो दैजों सोरगिदिं बेंखननानै दोनजानाय दरसे फिसा गामि मुङा निउ बांग्लाजरा। बे गामियावनो थानानै रायजो जागासिनो 140 बैसोनि थथा बर'आ। थारैनो 140 बोसोर गोलाव सम जोरनायखौ नुनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिबानगिरिफ्रा थथा बर'खौ मान बावफैदों। बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बुलि बाथौनि सासे दौदिनि जानानै गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बुलि बाथौनि नेमखान्थिजों गोबां खेब दौदिनि जाखांबाय। बैसोगोरा आइजोआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला गावखौ बुलि बाथौनि सासे गागि दौदिनि होनना बुङो। लोगोसेनो बिथांखौ थथा बर' दौदिनि होनब्लानो गासै रायजो राजाफ्रा मिथियोमोन होननानै फोरमायबावदों। मावबोदोंहाय एसे गोबावैनो मावबोदों। नोंनि नामखौ मा नामाथ' मंगलथिमोन। बे गोदोबाय दा बे थथानो गोसारनाय जाबाय। बोजों दरं कामरुप मानि बे थथानोसै। थथा देउदिनि होनबाथाय मुंदांखा मानसि। नों मा बुंनो हागोन नामा? थानायालाय हजों थांजेनथारनाय लेर गाखोजेनहैथारनाया सिमन सख्रियाव। मा जिल्ला बे गामिया मा जिल्लाया मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो? माबायाव बे दैनि नामानो गामिनो। दहाय फुङाव गाखोदोंबा दा हरसे थारला गाबोन मोनायावसो सहैगोन, हरावसो बे जायगायाव। बेनि अनगायै मा बेनिफ्रायथ' बे अदालगुरियावथ' बायब्रुस। अदालगुरियाव बाथौ नायनाय, माबा माबि खेराइसालि नागिरनाय, दौरि संनाय, बिदिल'थारसै बाल हरै सानजाजों। हाबाब गोदो खेराइग्रामोननो। दस्रायावसो खेरायोनो, दस्रा जायगायावसो। बेनिफ्राय बेहाय असुबिदा मोननानै फुरा मोरोन सोयोनो। आरो मा जायगायाव खेराइहैबावा दे बुंबावलाय मोननैसो जायगानि मुं। अदालगुरि बोरिगावनिफ्राय ओरै खोलाहा एखे अदालगुरि खोलायाव चन्दनागुरिनिफ्राय बैग्रिबारिनिफ्राय माबा मोनसे दंबावोहाय, जोंनि क'क्राझार चिराङावलाय गाखोनो मोनाखै आबै? आं बेवहाय मोनहैयाखैहाय। चिराङाव मोनाखै? ओहो मोनाखै आं। एखे हजों सानजाजों खारदों, ओरै सोनाबजों खारदों। दा हागोन ना हाला नोङो? दा हाबावो। मेगन नुबा हागोन ना आबै? मेगन नुबालाय एफा एनैफोरखौ हायामोन बि। हालाहाय दा। नोंनि देहायाव लोमजानाय साजानाय दंना गैया आबै दा? आंनियाव देहायाव लोमजानाय गैया। आंना माथ्र' सानाय, नैबे गेस्ट्रिक, आरो नैबे हान्थु सानाय जालांबाय रोमै बेबो। थार जायगाया बहामोन नोंसोर? आंना सुसाकाताव। बै सुसाकाता, एलेंमारि सुसाकाता। बेवलाय बेसे गोबावसै? हो? बे जायगायाव बेसे गोबावसै थाफैनाया? हाबाब गिदिंहाय लिरिबनिफ्राय आवगायाव हाबाब लिरिबखौ आं खिथानि। प्रथमाव हनै माबायाव खालांबाय, बै दिग्लिथिङै खालांनानै बेवहाय सावथाल गिदिर होआखै होनबा? बाव लेथेर फिथेर जालाजोब्बाय। बेवहाय बोजोंनि लिरिब थाफैजोब्बाय बाल, बे जोंजों माबायाव दिग्लियाव। बेनिफ्राय थाफैनानै बेनिफ्राय बेवहाय 5 बोसोरहाय दिग्लियावनो आबौमोन। बेनिफ्राय दिग्लिनिफ्राय खालांबाय बालाजानावबो दहम दाहाम सावथालफोरनि हायाव थानायफ्रा हानि जालायबाय। जोंहा खृष्टाननिमोननो बर'फोरनि। दा जों जेबो जायाखिसै, नोंसोरखौ जों जेबो आवलाया,
जोंहा जोंनि हाखौ जों नांगौ होननानै सावथालफ्रा मालाय होसोफिनबाय आवग्रिनानै लाफिनबाय उम ओमफ्रायसो बिनि उनाव बाव थाफैबाय बिनि उनावबो नंथ'वा आबौमोन बिनिफ्राय खारै खारै खारनानै माबायाव आवदाङाव थाफैलायबाय दबरसे थाफैनानै बिनिफ्राय हनै कारिगावथिङै बबेबा माबानो हाय बिदेशरा जायगा दै जायखिया बेयाव थाफैनायाथ' गोबाव जाबाय आबै जाबाय होनदां नोंनि मेगन नुयैया बेसे गोबावसै आंनि मेगन नुयैया नैबेयो बन खननायाव खासि बुख्रुबग्रोदों खासि बुख्रुबनानै हाबा हजोंनिफ्राय आं फैना आंनि मेगन नुयैया नैबेयो बन खननायाव खासि बुख्रुबग्रोदों खासि बुख्रुबनानै हाबा हजोंनिफ्राय आं फैनो हाला बन लायनायनिफ्राय बेनिफ्राय बिदि जानानै हाबाब जानांगौ जाबाय थैनोल' एसेल' थाबाय बेबो दा गाज्रि जाफाबाय बेनिफ्राय अजा हमबाय डाक्टारनावबो लांबाय फिसाफ्रा हिनजावबाबो हौवाबाबो दा मेगन ज्योतियानो गैलालायनो फास सयथारलायबायनो जाला खननै खनथामसै आबै मा नोंना बैसोआ बेसेबां जाखो होनदोंमोनलाय हाबाब 140 बोसोरसो जाबायहाय 140 बोसोर जोरबावगोन ना जोराहाय 10 बोसोरसोआ हाबाब बिदि दाबुं फिसौफोर हाबाब जोरनायाव जाथारबाय बाथारग्लिबाय बिमा गैला बिफा गैला फंबायनि बिहामजोफोरबो सानै थैबाय फिसाला साथाम थैबाय बिनानाव थैबाय बिमायासो दाबो थैया आरो बिब' थैबाय आं थैया दाबो जोङो साथाम दंबावो बिब' बिनानाव सानै फंबाय सासे हजोंनो सुसाकाटावनो थैयाखै दाबो थैयाखै बिनानावा हनै थाइसौगुरियाव रिजार्भआव जा नैबे आयं जायो आंहा सोमोन्दोआव गोदोनि बुरि मानसि आं बेखौ गोदोनि समनिफ्राय जोंनि गामियाव रायजो जादोंमोन बिदि देउदिन होनानै आङो मोनथिलायनाया मोनाखैमोन नै दानि गेजेरावसो आं मोनथिनो मोनबाय थादों दा जोंहा आदायाबो हनै बिनि फिसालाया जा आयंनि फिसाज्ला जे हनै आदा सिला बे आदा सिलाया आंनो खोन्थायाखै मोजां रोखोमै सिगां समफ्राव दा जों बिदि होननानै मोनथियाखैमोन दा जों मोनथियै सं दानै जोङो बे आयंखौ माने बिदि होननानै जों मोनथिबाय आरो देउदिनि होननानै जों मोनथिबाय आरो जों खोब गोजोननाय मोन्दों गोदोनि देउदिनि बावनो बियो आरो फुरानाथारनो खोब मोजां खामानि मावग्रामोननो गोदो दा आं बेखौ मोनथिया दा बबाव बेबायदि जानानै देउदिनि सोरनि न'आव लांजादों आरो देउदिना माबा रोखोम मावबोदों बेखौ मोनथिया दा आं नुनाय मथे गावबो खोन्थानाय मथे आयंआ आंनावनो थांबाय थायो न'खराव आं गोदोनि देउदिनि होननानै दा बयबो मोनथिनानै दंजोबो आरो फुराना गामिनिफ्रायबो आं मिथिगौ दा आङो बुंनो थाङोब्ला बे आयंखौ दिनै जि जोङो क'क्राझार जिल्ला गुदि बाथौ आफादनिफ्राय जे बरायदों बिराद खोब गोजोननाय मोन्दों आयंआ दिनैसिम मेगन नुला अबस्था गाज्रि जाबाय बुरिबाय 140 बोसोर जाबायनो जोंथ' बोरै मोनथिबावनो दा जिखुनु आयंनि थाखाय आङो खोब गोजोननाय मोनबाय जोंनि गुदि बाथौ आफादनिफ्राय आरो बेबायदिनो जोङो दहाय बुंलांनाय बायदि जोङो गुबै नागिरै बेबायदि गोदोनिफ्राय अजाखौनो होन देउदिनिखौनो होन माबा मोनसेखौनो होन जोङो मोनोब्ला गोजोननाय मोनगोन दा आं आयंखौल' जोंनि गामिनि जानानै खोब गोजोननाय मोनदों आयंआ फ्राय आं साननो थाङो आयंखौ दा 5-6 बोसोरसो जोरबावगोन बायदि आं मिजिं थिदों दे जे हक जोराबाथ' जोरासै खाफालनि लिरनायनि खोथा जिखुनु जा आयंआ खोब गोदोनि मुंदांखा दौदिनि होननानै जोङो मोनथिनो मोन्दों बेखिनिल' गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि क'क्राझार दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै खुलुमनाय एबा अनसायनाय साबायखर सिगांग्रो जासिग्रोदों आरो आं बे समावहाय खावलायनो लुगैदों दिनैहाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय जोंनि नौनोगोर दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङावनो थाबावनाय मोनसे गोदान बांग्लाजरा गामियावहाय
जोङो मोनसे हाबाफारि लाफैदों। बे हाबाफारिया जाहैबाय बै समनिफ्राय गोबाव समनिफ्राय जोंनि बुलि बाथौ धोरोमखौ जोथोन लाबोनानै बा देवसिगिरि महरै बिमा बिफानि जोंनि इसोरनि मोनसे हाबाफारिजों बिथाङा सासे देवसिगिरि गोख्रों देवसिगिरि महरैहाय जोंनि बुलि बाथौखौ लाबोबाय थानाय बे देवसिगिरिया दासिमबो दङ। बिथाङा गावनि फोरमायनायाव दासिमावहाय 140 बोसोर जाबाय होनबाय थायो जोंहा आबैया, सासे देवसिगिरि बिथाङा। दा जों बेखौ नोजोर होनानै बिथाङा दासिमबो दङ, थैनानै थाङाखै बा रुंसारि जालाङाखै। आरो बिथाङा दानि हालोदाव दङ, मेगन नुला, थाबायनो हायै खुनुरुखुमै। दा बेखौ नोजोर होनानै जोङो आबैयाबो बै समावहाय जोंनि बुलि बाथौखौ सासे देवसिगिरि महरैहाय जोंनो नैबे परिबेसावहाय जोंनो आथिखालनि आखायाव गथायनानै होफैबाय। दा बेखौ लानानै आबैखौ जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै जोङो गांसे आर'नाइजों आबैखौ बरायफैदों। लोगोसे गांसे दख'ना बिदन एबा ब्लाउस गांसे होनानै जोङो आबैखौ मान होफैदों बा सनमान लाफैदों बा खुलुमफैदों। दा बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो आबैनिसिम बा गोदान बांलाजरा गामिसिम दावबायबोदों क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै। दा आं बेखौनो फोरमायनो लुबैयो, जोंनि दाब दाब जायगाफोराव जों मिथि मोनै बा नुनो मोनै गोबां जायगायावनो दासिमाव बेबादिनो गोदोनिफ्राय खेराइबोयै बा अजा बिबानखौ लानानै जोंनि बुलि बाथौखौ जोंनो नैबे आथिखालनि लाइमोनफोरनो बा आथिखालनि मुगानि बाथौ सिबियारिफोरनो गथायफैनो हानाय माखासे जानागुरुखौ जों नागिरनानै मोनजोबैयाव दा आथिखालाव जोङो नौनोगोर दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय गोदान बांलाजरा गामियावहाय बे आबैखौ जोङो नुफैदों बा लोगो मोनफैदों। बाहाय जोंहा खोब गोजोननाय दङ। आबैयाबो इसोरनि खामानिखौ मावै मावै जोंनो आथिखालाव आखाइ होफैनायनि थाखाय आबैनिसिमबो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै निमाहा बिबाय बा साबायखर जासिबाय। दा आं खावलायनो लुबैयो, जोङो बे समावहाय आबैया फोरमायनाय बायदि बै समावहाय गावनि देहा गोनां समाव, गावनि बोलो गोनां समाव बुलि बाथौनि खेराइयावहाय हागौमानि गावनि मेगन मोदैखौ मेदै होनालासिनो एसेनो थिननाय बायदियै खेराइनानै होबोबाय बा जोंनि बुलि बाथौखौ गोख्रोङै गावनि नाजानायनि गेजेरजों जोंनि आखाइसिम गथायहोबाय। दा बेबादि हाबाफारि मावनाय जों सासे देवसिगिरि, गोख्रों देवसिगिरिखौ जोंनि आफादा नायसननो रोङाखैमोन बा नागिरनानै नुनो मोनाखैमोन। दा जों मिथिनाय लोगो लोगो थानो हायाखै बा जोङो आबैखौ नायफैनो गोनां जादों। आबैखौ आर'नाइ गांसे होनानै बरायनो मोननानैब्लाबो आंनि गोसो एबा जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा खोब गोजोननाय मोनदों। आरो आं बे समावहाय गोजोननाय फोरमायगोन। आबै बायदिखौ जों लोगो मोनफैनानै जोङो आबैनो गांसे आर'नाइ होनो मोननानैनो आं बेखौनो गले गले खावलायदों। जोंहा सुख'हायै, बुंस'हायै मोनसे गोजोननाय। आरो बेबादिनो आं खावलायहरगोन क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोननि गाहाय सेक्रेटारि जानानै बेखौनो खावलायगोन, गुबुन गुबुन जायगाफोरावबो जों थांस'हायै बा मिथिस'हायै जायगाफोराव बेबादिनो गागि दैदेनगिरि, गागि देवसिगिरि, गागि जानागुरु, गागि रिंगु दामसा सुबुंफोर दङब्ला जोंनो बाय कन्टेक्टनि गेजेरजों फोरमायहरो, मिथिहोहरो। जों हागौमानि नाजागोन। दुलाराय गुदि बाथौ आफादा बुलि सिबियारि जानागुरु देवसिगिरिखौ लानानैनो बा जोंनि बुलि बाथौखौ लानानैनो बे आफादनि जोनोम। ओंखायनो बे आफादनि साफा दैदेनगिरि जानानै जोङो हागौमानि नाजागोन, हागौमानि मावफुंनो नाजागोन। जोंनि सिगांनिफ्राय बे बुलि बाथौखौ लाबोयै आथिखालनि मुगायाव गथायफैनो हानाय बे सुबुंफोरखौ जोङो नागिरनायाव दासिमाव मैखोम बाहागो लानानै दङ। बेखायनो आं बेवहाय बयनिसिमबो रायजोफोरनिसिम खावलायहरबाय आरो मिथिहोहरबाय। बेखिनिखौ बुंनानै आरो जोबथारनायाव आङो साबायखर बावनो लुबैयो जोंनि नायगिरि बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिम बेखौनो मिथिहोनो लुबैबावो। जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबादिनो जा हायो सेरखाय बेरखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि बुलि बाथौनि दैदेनगिरिफ्रा जाय जेरै हागौ ओरै बेफोरबादिनो जोंनि बुलि बाथौखौ बोरैहाय गोजौ फारसे लांनो हायो, बोरैहाय समायना मोनसे परिबेसाव लाबोनो हायो, नैबे हाबाफोरखौ जों मावनायाव मैखोमै बाहागो लादों। जोबथारनायाव बेखौनो खावलायबाय, जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा आंनि गोसो गोजोननायजों लोगोसे गासैबो जोंनि आफादनि दैदेनगिरिफ्रा गोजोननायखौ मोनदों, गोजोननायखौ फोरमायदों। बेखिनिखौनो बुंनानैनो आंनि सुंद' बिबुंथि, आबैखौ मान बावफैनाय, आबैखौ बरायफैनाय बे हाबाफारियाव सुंद' बिबुंथि बुंनाय बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।